खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय सिखाव दाखाथिनि उदखार बे खेबाव 1 कौटि रांनि गहेना खावबाय सिखावा आसामनि मंगलदैनि तामुलिपारायाव जादों बे जाथाया न'आव रावबो गैयैखौ खाबु लानानै 1 कौटि रांनि गहेना खावनानै लांबाय सिखावा उखिल देबज्योति सहरियानि नखराव लुथिबाय सिखावा न'आव थानाय गासैबो सोद्रोमाफोरनि गासै मोन 8 मोन 9 आसामजों लोगोसे माला खेरा आसान आरो गुबुन अलंकार गासै 1 कौटि रांनि गहेना लुथिनानै लांबाय सिखावा बेजों लोगोसे न'आव थानाय 80,000 रांखौबो लुथिनानै लानानै थांदों होननानै फोरमायथिदों मंगलदैनि तामुलिपारायाव जादों बे जाथायाव न'आव रावबो गैयैखौ खाबु लानानै सिखावा बे लुथिनाय खामानिखौ मावदों बिटिसिनि भिजिडिसि सेक्रेटारि जों लोगोसे फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि साख्रिनि थाखाय फिथाइखौ फोसावनानै होबाय बिटिसिनि सेन्ट्रेल सेलेक्शन बर्डआ बड'लेण्ड इउनिभार्सिटिजों खुंजानाय रिटेन आनजादनि फिथाइ फोसावनायनि सायाव बिथा खालामनानै भाइभा बा अरेल आरो फिजिकेल टेस्ट लानायनि उनाव भिजिडिसि सेक्रेटारि बेजों लोगोसे फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि मेरिट लिस्टनि फारिलाइखौ फोसावनानै होबाय जेराव भिजिडिसि सेक्रेटारियाव 420 पस्ट फरेस्टार 1आव 84 पस्ट आरो फरेस्ट गार्डआव 330 पस्ट दंमोन आरो दा बेनि फिथाइखौ फोसावनानै होबाय बिटिसि सिएसबिनिफ्राय सनिबारनि हराव बा सोरांसि समाव फैनाय गिख्रंथाव बारहुंखाया रायजोनि दाब जायगायाव गोबां खहा खालामलांदों बेनि मादाव गहपुरनि रङाजानाव सासे बर' आइजोआ जिउ खोमानो गोनां जादों मुङा सुनिता दैमारि फोरमायथिनाय बायदिब्ला सुनिता दैमारि लोगोसे 5 बोसोरनि उन्दै गथ'साया जयैनो उन्दुगासिनो दंमोन बे समावनो गिख्रंथाव बारहुंखा बारनायजों गेदेर दंफाङा न'आव गोग्लैसिनदों आरो सुनिता दैमारिनि सायाव होसिनदों जायजों सुनिता दैमारिया जिउ खोमानो गोनां जादों आरो 5 बोसोरनि उन्दै गथ'साया खुनुरोखोमै जिउ रैखा मोननो हादोंब्लाबो जोखोम जादों उन्दै गथ'सानावबो उनाव उन्दै गथ'साखौ देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों ओनसोलनि रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला गेदेर दंफाङा सुनिता दैमारिनि सायाव होसिनदों उनाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा दंफांखौ हास'नानैसो सुनिता दैमारिनि गोथै देहाखौ बोखांनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों बेनि अनगायैबो गहपुराव गोबां खहा खालामलांदों दंफां लाइफां बायदिफोरा बायदों होननानै फोरमायथिदों गहपुरनि अनगायैबो सिबाझारावबो गोबां खहा खालामलांदों 15 नं माहारियारि राजा लामायाव गेदेर दंफां लाइफांफोरा बायसिनदों जायनि जाहोनाव थांलाय फैलाय हान्था मेलायाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों ओनसोलनि सुबुंफोरा उनाव दंफांखौ बोखारनायनि हाबाखौ मावदों आरो थांलाय फैलाया सिगांनि बायदियैनो गाहामै गाहाम जाफिनदों बेनि अनगायैबो स्मार्ट सिटी गुवाहाटीआव साननैसो अखा हानायावनो दाब जायगायाव दैबाना जादों नंगौ गुबुन समफोरावबो एसे अखा हायोबानो गुवाहाटीनि दाब जायगायाव दैबानाजों लोमसावबोदों थिग बेबायदिनो नैबे साननैसो अखा हानायावबो गुवाहाटीनि अनिल नगर बेजों लोगोसे नवीन नगर हाटीगाव रुक्मिणीगाव बेफोराव दैबानानि थासारि थांलाय फैलायाव गोबां जेंना मोननो गोनां जादों सुबुंफ्रा गारि मटर खारनो हायाखै गोबां दैजों लोमसावनायखौ नुनो मोननाय जादों हाग्रामा महिलारी आरो प्रमद बर'नि गेजेराव जुजिनाया गोख्रों जादों प्रमद बर'आ बाथ्राजों गाग्लोबनायखौ फिननाय होदों हाग्रामा महिलारीआबो हाग्रामा महिलारीया सरकाराव फैयोब्ला आरोबाव हाथियारनि गुलिनि सोदोब खोनागोन आरो गोजोन गैयै जागोन होननानै प्रमद बर'आ बुंनायनि सायाव गोख्रोङै फिननाय होदों हाग्रामा महिलारीआ 15 बोसोर हाग्रामा महिलारीनि सोरखारनि समाव सिलाइनि गुलि डिभाइड आसाम 50-50 न' बड'लेण्ड न' रेस्ट होनानै आन्दलन खालामनाय गन्दगल खालामनाय बेफोरखौ प्रमद बर'आनो खालामदोंमोन बिथांनाव बेफोरनि एक्सपिरियेन्स दं बेनिखायनो बुंदों आरो बिपिएफनि सोरखार फैयोब्ला 1-2 दानावनो प्रमद बर'आ न' बड'लेण्ड न' रेस्ट खालामफिनगोन आरो गुलि बेरहोग्रा सुबुंफोरा बिथांनि दोलावनो दङ जोंनि दोलाव गैया होननानै गोख्रों फिननायखौ होयो हाग्रामा महिलारीआ मख'नो गोनांदि बिपिएफ दोलोआ मैयानि सानाव सुबाइझार थुरिबारि आरो मानास सेरफां बियाबाव आशीर्बाद रेलि लादों जेराव सुबुंनि बाना नुनो मोननाय जादों रोजा खमैबो 15,000 सुबुंफोरा बाहागो लादों होननानै फोरमायथिबाय हाग्रामा महिलारीआ बर' मुस्लिम बेंगलि हारिजों लोगोसे गुबुन हारिनि सुबुंफोराबो बाहागो लादों ओजोंहाय बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिग्राय आरो गौतममोनजों लोगोसे मैयानि सानाव नयन बरगयारी आरो मुंदांखा फेस्ला मेथाइ रोजाबगिरि बुदां बल्लभखौबो बिपिएफ दोलोआव नुनो मोननाय जादों बे हाबाफारिनिफ्राय हाग्रामा महिलारीआ बुंथिदों दि एबसुआनो UPPL बेयाव जेबो फारागथि गैया नाथाय बे खेबाव UPPL पार्टी अफिसनिफ्राय केम्पेइन खालामनानै दिन्थिथों आरो बे बोसोराव एबसुखौ एबसु बायदिनो थानो होदो
एबसु अफिसनिफ्राय UPPL आ केम्पेइन खालामनो नाङा बे बिसायख'थियाव जोंबो नायगोन होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया। बेनि अनगायैबो बुंथिबावदि प्रमद बर'नि सोरखारा BTCनि साइनबर्डखौनो सोलायनो हायाखै। सोरखारि लाइजामफोराव BTCखौनो लिरो। BTCनि गेटआव मानो दाबो बिटार लिरनो हायाखै होननानै सोंथि खालामो। आरो प्रमद बर'नि थगायनाया हिसाब गैया। आइजोफोरखौ थगायनायनि फाबा दा प्रमद बर'नाव नांगासिनो दं होननानैबो गाग्लोबो हाग्रामा महिलारिया। जोबथायाव UPPL आरो BPF ज' खालामनायनि आयदानि सायाव सावरायनायनि खामानिखौ दोनथ'नो गोनां जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन माहारियारि आफाद गासै मोन 6 आफादा खौसे जानायखौ लानानै सावरायनो थाखाय मोनसे दोला नुजाथिफैदों, नाथाय मोनसे दोला नुजाथिफैयाखै, जायनि थाखाय ज' जानाय आयदानि सायाव सावरायनाय बा खामानि मावनायखौ दोनथ'नो गोनां जाबाय होननानै फोरमायथियो माहारियारि आफादनिफ्राय। दिपेन बर' आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादनि बिबानगिरिफोरा जयैनो मैयानि सानाव खौरां मेल हांख्रायनानै बेखौ फोरमायथिदों। दिपेन बर'आ फोरमायथिदों दि बर' हारिनि थामोनथा राजखान्थिनि इयुननि थासारि बेखौ नोजोर होनानै खौसे खालामनो नाजादोंमोन। दाबो आसा दङ, नाथाय दै लुनानै होनाय बायदि जाबाय होननानै फोरमायथियो। अब्लाबो दाबो मिजिं दं होननानै फोरमायथियो। हारिनि थामोनथानि थाखाय रैखाथिनि थाखाय BTCनि 35 लाख रायजो राजानि गाहामनि थाखाय मोन 6 आफादा अराय खामानि मावलांगोन। मोननै ओनसोलारि दोलोखौ ज' खालामनो थाखाय जों नाजादोंमोन, नाथाय दा खौसे जायो ना जाया बेयो मोननै दोलोनि सायाव सोनारसिगोन। सोर दोलोआ रेसपन्स बा फिननाय होखो, सोर दोलोआ फिननाय होआखै, रायजो राजाया बेखौ सिन्था खालामगोन होननानै बुंथिबाय। थांनाय 10 आगस्टआव UPPL दोलोनिफ्राय मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म आरो BTCनि गाहाय प्रमद बर'आ माहारियारि आफादफोरजों सावरायदों, नाथाय 2 आगस्टआव हाग्रामा महिलारिया सावरायनो खोथा होदोंमोनब्लाबो दिनैसिमबो जेबो खौरां गैया होननानै फोरमायथियो दिपेन बर'आ। जायनाखि हाग्रामा महिलारिया UPPLखौ सोरखार एंगारनानै फैनो थाखाय खावलायदों आरो 2020आव गेलेगोन आरो फर्मुलाया मा होननानै बुंथिदों, बेनि सायावबो दिपेन बर'आ बुंथियो दि बेफोर गासैखौबो टेबोलाव जिरायनानै सावरायोब्लासो जागोन, मिडियायाव जाया होननानै बुंथियो। BTC बिसायख'थिनि फिथाइ होखांनायनि उनाव UPPL आरो BPF मोननै दोला ज' जानो सानोब्ला बेयाव जों बिबान लागोन, नाथाय बै समनि थासारिनि सायावसो सोनारगोन, दानो जेबो रोखा बुंनो हाया होननानैबो फोरमायथियो दिपेन बर'आ। भेरगाव बियाबाव UPPLनि EM दावबायसा बर'नो जाहाथे फिन टिकेट होबावा बेनि थाखाय UPPLनि मावथिफोरा ज' ओंखारनानै खुद्रिदों। EM दावबायसा बर'नि नीति आदर्श आरो आखल आखुथाय बा बेबहारनि थाखायनो UPPLनि मावथिफोरा गोबां भुगिनो गोनां जाबोदों होननानै फोरमायथियो UPPLनि मावथिफोरा। भेरगाव बियाबनि UPPLनि मावथिफोरा बेखौनो फोरमायथिदों दि UPPLनि मावथिफोरा सान हर खस्थ' खालामनानै EM दावबायसा बर'खौ देरहाहोदोंमोन, नाथाय बिथाङा मावथिफोरखौ जेबो रेसपन्स बा गोनांथि होआ आरो जों गोबां भुगिनांदों। दा रायजो राजाया बिथांनि सायाव फोथायनाय गैला आरो बिथांजों रायजो राजाफोरा गोजोन गैया, जायनि थाखाय लोब सुबुंफोरा बिथांखौ नाङा होननानै ओंखारबोदों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। लोगोसे बुंथिबावोदि बिथाङा मावथिफोरखौ नायाखै, गोरोन्थि थांखि लाबोदों। 2020 मायथाइयाव सान हर खस्थ' खालामनानै खामानि मावनानै मदद होबोनाय मावथिफोरखौ एंगारनानै गोदानै जयेन जानायफोरखौसो लोगोआव लाफानानै खामानिखौ मावदों होननानै अजद होयो। बेनि अनगायैबो EM दावबायसा बर'नि जि नीति आदर्श आरो आखल आखु बेखौ मोजां मोनाखै, बेनिखायनो बयखौबो समानै नायनो हानाय बिजाथिखौ जाहाथे भेरगाव बियाबाव UPPL दोलोनिफ्राय होयो, बेनि थाखाय प्रमद बर'निसिम खावलायो बिथांमोनहा, नङाब्ला रायजो राजाया बेनि फिननायखौ होगोन होननानैबो फोरमायथियो UPPLनि मावथिफोरा। UPPL दोलोआबो दोलोनि गोहोखौ दिन्थिनो थाखाय उदालगुरियाव हानजा सुरनाय हाबाफारि लादों। उदालगुरि जिल्लानि बरतंलायाव गोजोन खौसेथिनि हानजा सुरनाय हाबाफारि लादों UPPL दोलोआ। BTC बिसायख'थिनि सिगां मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआनो बे समाव गोख्रों जानायखौ नुनो मोननाय जादों। BPF राजखान्थि दोलोआ जायगा आशीर्बाद रेलि लानायनि उनाव दा UPPL दोलोखौबो गोजोन खौसेथिनि थाखाय हानजा सुरनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो उदालगुरि जिल्लानि बरतंलायाव UPPL राजखान्थि दोलोआ गोजोन खौसेथिनि थाखाय हानजा सुरनाय हाबाफारि लादों। मोनाबिलिनि समाव हानजा सुरनाय हाबाफारिखौ लादों, जेराव BTCनि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, BTCनि EM बिथांमोन, MCLA गागि दैदेनगिरि आरो गोबां जौ मददगिरिफोरानो बे हानजा सुरनाय हाबाफारियाव लादों। गावनि गोहोखौ दिन्थिनो थाखाय बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ लादों UPPL दोलोआ।
साब्रै दुथांफोरनि लुबैनायनि बोलि जानो गोनां जादों सासे भिडिअ बानायग्रा सिख्लाया। गसाइगावनिफ्राय बिलासिपारानि हाथिपथायाव भिडिअ बानायनो थाखाय सिख्लाया फैदोंमोन, नाथाय दुखुनांथाव साब्रै दुथांफोरनि लुबैनायनि बोलि जानो गोनां जादों सिख्लाया। रिल्स बानायनो फैनाय सिख्लाखौ जिनाहारि खालामबाय साब्रै दुथाङा। जाथायनि सोमोन्दै पुलिस थानायाव गसर होनायनि उनाव साब्रै दुथांनि मादाव सानैखौ पुलिसा एरेस्ट खालामबाय, नाथाय सानै दुथाङा दासिमबो खारखुमानानै दङ। हमजानाय सानै दुथांफोरनि मुङा जाहैबाय सानवार हुसैन आरो अक्सिदुल आली। सानै दुथांखौ दा एरेस्ट खालामनाय जाबाय, नाथाय गुबुन सानै दुथाङा दासिमबो खारखोमानानै दङ। गसाइगावनिफ्राय बिलासिपारानि हाथिपथायाव रिल्स बानायनो फैनाय समावनो बे दुखुनांथाव आरो सोंखारिजाथाव जाथाया जानो मोन्दों। जम्मु एन्ड काश्मीराव मिथिंगाया लादों फारसेनिफ्राय गिख्रंथाव महर। थांनाय सानब्रै सिगांसो जोमै बेफ्रुनाय जाथाय जादोंमोन, जायजों सा 60 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादोंमोन। जम्मु एन्ड काश्मीरनि किशतवाड़आव जोमै बेफ्रुनायनि जाहोनाव अखाजों लोगोसे अन्थाइ, हाब्रु बायदिया हाजोनिफ्राय जोबोद गोख्रैथिजों गाहाय फारसे गोग्लैबोदोंमोन, जायजों न' बांफोरखौ फबसिनफैनायजों लोगोसे लामा सामाफोरखौ फबसिनफैदोंमोन आरो बे जाथायाव गासै सा 60 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादोंमोन आरो दासिमबो गोबाङानो गोमानानै दङ। गोबांखौनो नागिरनायनि हाबाया दासिमबो जागासिनो दङ। खायफाया गावनि बिमा-बिफाखौ नागिरदों, खायफाया गावनि उन्दै फिसाफोरखौ नागिरदों। बेबायदिनो गाव गावनि न'खरनि सोद्रोमाफोरखौ नागिरनाया दासिमबो जागासिनो दङ किशतवाड़ जिल्लायाव। बेनि सानब्रै उनावनो आरोबाव जम्मु एन्ड काश्मीरनि कठुआ जिल्लायाव जोमै बेफ्रुनाय जाथाय जाबावदों, जाय जाथायाव सा 7 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। जोमै बेफ्रुनायजों हरखाबै गोबां रोजा अखा हानायनि जाहोनाव हाजोनिफ्राय अन्थाइ, हाब्रु, दंफां-लाइफां बायदिफ्रा गुबुनानै गाहाय फारसे गोग्लैबोदों, जायजों सा 7 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। जाथाय जानाय लोगो लोगोनो एनडिआरएफ, एसडिआरएफ, आर्मि, पुलिसआ थांनानै रैखाथि खालामनायनि हाबाखौ मावदों आरो दासिमबो मावगासिनो दङ। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनहा जुदि नैबे फुजानि सिगां गोदान मटर साइकेल बा गोदान स्कुटि बायनो सानदोंबा बे भिडिअआ नोंथांनि थाखाय। मा अफार दङ बेखौ आङो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों मोजाङैनो फोरमायलांसै। नोंथांमोनहा दान्दिसे समय होनानै बे भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। थानाय बागुरुम्बा टिभि श'रुमा एक्सचेन्ज आरो लन मेला खुंनो आखायाव लादों। 18, 19, 20 आरो 21 सानब्रै 18, 19, 20 आरो 21 बे सानब्रैयाव एक्सचेन्ज आरो लन मेला खुंनो आखायाव लादों। लोगोफोर, नोंथांमोनहा जुदि बे फुजानि सिगां गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो सानदोंबा बे श'रुमनिफ्राय नोंथांमोना बायनो हागोन। आरो जुदि नोंथांनाव गोजाम मटर साइकेल बा स्कुटि दङबा जायखिजाया कम्पानियानो जायाथों मानो आरो नोंथाङा जुदि गोदान बायनो सानदोंबा एक्सचेन्ज खालामनानै गोदानखौबो लानो हागोन लोगोफोर। बेनि अनगायैबो माखासे अफारफोर दंबावो लोगोफोर। अफारफोरा जाहैबाय रां गरसेबो होआलासे नोंथांमोनहा गंनै हेलमेट मोननो हागोन, लोगोसे सिट कभार आरो टेंकि आबुं जाजासे पेट्रल। 18, 19, 20 आरो 21 बे सानब्रैयाव एक्सचेन्ज आरो लन मेलाखौ खुंगोन। बेनिखायनो नोंथांमोनहा गोख्रैनो बे खाबुखौ लानो हागोन। मोजाङै मिथिबावनो थाखाय 9101272776 बे जानबुं नाम्बाराव कल हरनानैबो मोजाङैनो सावरायहरनो हागोन नोंथाङा। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय। गोजोन्थों।